थांनाय खुंथायाव जेबो सिस्टेम गैयामोन। बिटिआरआव सिगाङाव जिबायदि सरकार दंमोन खुनु सिस्टेम गैया खुनु नियम निति गैया बेखौ जों बोस्रांनानै मोनसे सिस्टेमाव लाबोनो हानाय जादों। थांनाय बोसोरथाम सुक्ति जाखांनानै जे थांनाय बोसोरथाम बियो दुलाराय ओनसोलनि थाखाय जोबोद मोजां रंजाथाव गोजोन थासारि गोनां आरो जौगानाय बायदि मोनसे बिटिआर गोरोबथानि बायदियै 70% दफाफोरा मावफुंजाबाय। जोंहा बिटिआर सुक्तियाव जिखिनि मोनथायनि सोमोन्दै रादाय दंमोन बे रादायनि 70% जों इटिमेटली कमप्लिट खालामबाय। बिटिआर गोरोबथानि बयनिख्रुइबो गोरासिन दफा सिमा बारायनाया थांनाय 26 जानुवारि खालि मावफुंजाबाय। बयनिख्रुइबो गिथावनासिन आरो गोरासिन जिथु दफा दंमोन सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय जिथु दफा दंमोन बेखौबो मैया रिपाब्लिक डेनि राजौहा जथुम्मायावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खुला खुले फोसावबाय जे गहपुरहालागै गामिखौ सुस्रांनाय जाबाय होननानै। उदालगुरि जिल्लानि रौता बड'लेण्ड फोथाराव एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथियो। गोरोबथानि 3थि बोसोरारि सान आरो दिनै बे सानखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जेसेबां सानगानगिरि फसंथानफोर गासैबो रंजा बाजायै खुंफुंदों। बेखे दिनैनि बे सानखौ खुंनायनि गुदियावनो माखासे जाहोन दं। मोनसे जाबाय बे सुक्ति खालामखांनायनि उनाव दुलाराय बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैदों आरो बे गोजोन थासारिखौ लानानैनो बिटिआर ओनसोलनि गासैबो सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हानाय जादों। आरो अन्ततः बिटिआरआव सिगाङाव जिबायदि सरकार दंमोन खुनु सिस्टेम गैया खुनु नियम निति गैया बेखौ जों बोस्रांनानै मोनसे सिस्टेमाव लाबोनो हानाय जादों। आरो बे थांनाय बोसोरथाम सुक्ति जाखांनानै जे थांनाय बोसोरथाम बियो दुलाराय ओनसोलनि थाखाय जोबोद मोजां रंजाथाव गोजोन थासारि गोनां आरो जौगानाय बायदि मोनसे थासारि जों मोनदों। आरो बेनिखायनो दिनै बे सानखौ जों रंजानाय हिसाबै पालन खालामदों। बेनि अनगायैबो जोंहा बिटिआर सुक्तियाव जिखिनि मोनथायनि सोमोन्दै रादाय दंमोन बे रादायनि 70% जों इटिमेटली कमप्लिट खालामबाय। मेजर माखासे दंबावोमोन बिनि बिथोराव बयनिख्रुइबो गिथावनासिन आरो गोरासिन जिथु दफा दंमोन सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय जिथु दफा दंमोन बेखौबो मैया रिपाब्लिक डेनि राजौहा जथुम्मायावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा खुला खुले फोसावबाय जे गहपुरहालागै गामिखौ सुस्रांनाय जाबाय होननानै। आरो बे फार्स्ट स्टेप हिसाबै गिबि आगान हिसाबै गासै 60 गामि सुस्रांनाय जादों। 60नि बिथोराव 46आ रेभिनिउ आरो बाखि 17 गामिया फरेस्ट भिलेज। आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे लामा खेवबाय आरो बे जोंहा गहपुरहालागै सिमा जे बांसिन बे खाथां जाखाबाय। बेनिखायनो मेजर जिथु जोंनि दफा दंमोन बेनि इमप्लिमेन्ट जाबाय। बाखि हयथ' एसे दंबावो जायफोर दफाया इमप्लिमेन्ट खालामनो बारा गोब्राब नङा। बेनिखायनो बे इम्पर्टेन्ट क्ल'ज जोंनि बर' माबानि सुक्तिनि जिथु क्ल'जमोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय हानायखाय दिनैनि बे रंजानाया जोबोद गोख्रोङै जादों। आरो बेखायनो जों बेखौ दिनै रंजानाय हिसाबै पालन खालामदों। आसा खालामदों मैयानि जे घटना बिनि उनावहाय बर'नि जायफोरा बर'नि सुक्तिया जाफुङा होनना बुंबाय थादोंमोन बर'नि सुक्ति जाफुङा बेनिखायनो आन्दलन खालामनांगौ होनना बुंदोंमोन बिथांमोनहा अन्ततः दद्र'सिगोन आरो बर'नि सुक्तिया जाफुं होननानै आन्दलन खालामनो नागिरनायफ्रा आन्दलननिफ्राय गोजान थारसिगोन। लोगोसे आं बेखौबो खावलायनो सानदों बेखि जाय गुबुनारिफ्रा बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनानै सिमा बांनायखौ लुगैयाखैमोन बिथांमोननि गोबाङानो हयथ' बिरोध खालामदों गोबां जायगायावनो। आं बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों जे बिटिआरआ आसामनि सिङावनो आसामनिफ्राय गोजान जाया। बेनिखायनो जि गोदान गामि बिटिआर ओनसोलाव हाबदों बेखौ सिन्था खालामनो गोनां गैया खारन बे आसामनि सिङावनो थागोन। आरो बेखौ हेंथा होनांगौनि खोथा गैया जे बिटिआरआ आसामनिफ्राय गुबुन जानायमोनब्ला बेयाव हाबोमोनब्ला हेंथा होजागौमोन खिन्थु बिटिआरआ आसामनि सिङावनो। आनखि दा बुंनो थाङोब्ला बिटिआर ओनसोला गोदो बिटिआर जायै समाव जोबोद गोग्लैसोनानै थानाय अबस्थायावमोन। बिटिआर जानायनि उनावहाय बे ओनसोला लासैनो गासै बिथिङाव जौगानो हाबाय। हयथ' दासिमहालागै बिटिआर जायोमोनब्ला बेखिनि डेभेलपमेन्टआ बेखिनि ओनसोलाव जानाय नङामोन।
दा बिटिआरनि बाहेरायाव जायफोर गामिखौ जों सोसनदों बे दासिमहालागै गोग्लैसोना थानाय कारण हानि पाट्टाबो गैया लामा सामा गैया स्कुल बायदिसिना बेबस्था गैया दै लोंनाय बेबस्था गैया बेबायदि अबस्थायाव गोग्लैना दं बेनि गाबोन बिटिआरआव हाबजानाय लोगो लोगो बिनि डेभेलपमेन्टआ स्पिड आप जागोन मानोना बिटिआरआव मोननै इन्जिन सालायो मोनसे आसाम सरकार मोनसे बिटिआर सरकार बेनिखायनो डाबल इन्जिना खामानि मावनायखाय बिटिआर ओनसोलाव डेभेलपमेन्टआ खोब स्पिड आप जादों आरो बेनिखायनो दिनै जाय गामि ओनसोलखौ सोसनदों बेखौ लानानै अन्ततः आसामनि जायफ्रा हेंथा होग्रा बिथांमोना रंजानोसो नांगौ जे बिटिआर हाबनाय माने बे ओनसोला डेभेलप जासिगोन आरो आसाम सरकारा जिखौ हायाखैमोन बिटिआरनि सिङाव बेखौ हासिगोन बे बाथ्राखौ साननानै दिनै जायफ्रा हेंथा होग्रा बे हेंथा होग्रा फर्सफोर बिथांमोना अन्ततः गोजोनसो मोननांगौ गोजोननांगौसो रंजानांगौसो आं बेनिखायनो खावलायदों जे जायफ्रा प्रतिरद खालामदों जायफ्रा हेंथा होदों बिथांमोना जाय खोथाखौ सिन्था खालामनाय हेंथा होलासेनो गोसो गोथारै बरायो जाहाथे जोंनि ओनसोला डेभेलप जायो थांनाय समाव नोंथांखौ जोबोद गाज्रि रावजों माने सोंखारिदोंमोन दिनै नाथाय बिथांमोननिखौ मा बुङो सार दिनै बिटिआर माने सिमा बारायनायनि खोथाखौ जेनेबा गबिन्द बसुमतारी जेबो खामानि मावाखै बेबायदि माखासे समाव बुंदोंमोन दिनै बिथांमोननि थाखाय मा बुङो सार बुंनांगौ जेबो गैया खामानियानो प्रमान होबाय बेनिखायनो जायफ्रा सोंखारिदों बिसोर गावसोरनो लाजिखासिगोन बेखौ आं जेबो बुंनो सानाखै माथ्र बिथांमोना खोथा बुंनाय समाव मोजाङै सानै हयै बुंब्ला मोजां खारन जि सुक्ति खालामबाय बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै दिनै भारतनि गाहाय मन्त्रि भारतनि नखर बिफाननि मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्त्रिया बारे बारे बुंबाय थादों खुथारै बुंबाय थादों जे आसामनि बा बर' सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय जागोन आरो बेखौ 2024नि सिगाङावनो मावफुंनाय जागोन होननानै खोथा बुंदों आरो बेनि सायाव जोंहा फोथायनाय दं आरो रायजोफ्राबो जाहाथे गासैबो फोथाय बेखौनो खावलायनाय जायो